खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म थामसेनं सिडली बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोनि बिजाथि सुद्द कुमार बसुमतारिया दिनै बिजाथिलाइ गथायगोन नंगौ फैगौ नभेम्बर दाननि 13 खालाराव थामसेनं सिडली बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय सुद्द कुमार बसुमतारिया दिनै बिजाथिलाइखौ गथायगोन उफ्रा बिसायख'थिया जानो थाखाय बारा सम गैला बेनिनो बिपिएफ दोलोआ बिपिएफनि बिजाथि महरै सुद्द कुमार बसुमतारिखौ सायख'नाय जादों आरो दिनै सुद्द कुमार बसुमतारिया जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गावनि बिजाथिलाइखौ गथायगोन बे बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि मददगिरि आरो बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होग्रा गोबां रायजो राजाफ्रा गाजा गोमजा रंजा बाजायै बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों लोगोसे थामसेनं सिडली बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआनो देरहागोना रोखा होना बिपिएफनि बिजाथि सुद्द कुमार बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो डाइरेक्ट पलिटिक्सआव आङो दिनै प्रथम कुनु दिन आङो आगे बेसे कन्टेस्ट खालामफेराखै आङो समाजनि खामानिखौनो मावबाय थादोंमोन आगोलबो साख्रियाव थानाय समावबो आं मावदों समाजनि थाखायनो आरो साख्रि गारनानै आङो पार्टियाव थाबाय पार्टियाव थानानैबो आं मावबाय थादों आरो रायजोनि अनुरद आरो पार्टिनि अनुरदाव आङो गसंनो ओंखारदों आंबो राजि आरो रायजोनि थाखाय आं खामानि मावगोन जेब्लायबो आरो देरहानाया खाथां माने आं दहाय बुंबाय नोंसोरबोथ' खोनाबाय माने बाहाय रिजनेल पार्टिनिसो खामानि जोंनि अट'नमास काउन्सिलाव आरो बे ओनसोला जाहैबाय जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि बिटिआरआ ओरैनो व्हाइट पेपाराव ओरैनो एग्रिमेन्ट खालामनाय आइनगत भाबै बिटिसि आरो बे बिटिसिआ जोंनि थाखाय बाहाय नेसनेल पार्टिनि खुनु खामानि गैया नेसनेल पार्टिनि हिडेन एजेन्डा थायो बिसोरो जेब्लायबो गावसोरनि सार्थआव खामानि मावगोन नोंनि आंनि जोंनि एरियानि थाखाय बिसोरो जेबो मावनो हाया प्रायरिटि बेसआव थांगोन आङो गिदिर खोथा होआ उमुक मावगोन थुमुक मावगोन होननानै आं खोथा होआ खिन्थु प्रायरिटि बेसिसाव रायजोजों कनसाल्ट खालामनानै आङो खामानिफोरखौ मावलांबाय थागोन गुरजन मुसाहारि बिथाङा बुंदों जे बिपिएफनि जे भट बियो गावगोन होननानै बुंदों सोर बुंदों गुरजन बिथांनि पार्सनेल एसेसमेन्ट जोंहा बेहा बुंनांगौ खोथा गैया रायजोफोराथ' बिराद एखेबारे रेडि दिनै नुबाय एखेबारे बोथोर गाज्रि होमबाबो फैदोंना आरो बिथोरावथ' मा अबस्था जानानै दं नोंसोर निजे मिथिगौ हयथ' স্যার আজি আপোনাক কেনেকুৱা লাগিছে অনুভৱটো গ্ৰেট ফিলিং Sir, ruling party apa nundi BPP रायजो राजाफ्रा अनसायला दा नोंथांनि उफ्रा बिसायख'थिखौ माबायदि बुंनायजों जाया नुलांगोन सोरबा बुंबानो जे माबा मोनसे जागोन बे नङा रायजोफोरा मा सानदों नुलांगोन 23 नभेम्बराव बेखौ क्लियारलि नुगोन 2025 मायथाइयाव बिपिएफ सरकारा दाफिनगोन डेफिनेटलि फैगोन